हेलौ लोगोफोर नै दिनै आरो फिन खेबसे फैफिनलायबाय खावब्लानो नुजाफैलायबाय आं दिनै मोनसे प्रग्राम बिलाइ खालामनो नागिरदों जोंनि बाथौ फुजानि थाखाय बेखौनो आं माबायदि बानायदो नोंथांमोननो खोन्थालांनोसै होननानै भिडिअखौ खालामबाय एसे फिसा भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननो खोन्थालांनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो आं माबायदि प्रग्राम डिजाइन खालामदो जोंनि बाथौ फुजानि थाखाय लोगोफोर भिडिअखौ नायलांदों आं स्टार्ट खालामनोसै नायदो लोगोफोर बेनो जाहैबाय जोंनि बाथौ फुजानि थाखाय बानायनाय प्रग्राम बिलाइ माबायदि जादों नायदो लोगोफोर नैबे बाथौआ फार्स्ट आरो सिंगारनिया उन बेक साइडजों जागोन आरो नैबे 14 आरो 15 बिलाइया मोनसे बिलाइयावनो जाहैगोन बियो A5 साइज पेपारावनो जागोन नैबे पेपारखौ गेजेरजों ओरै हानानै बिनि बेगजों प्रिन्ट जागोन बियो गांसे बिलाइयावनो जाहैगोन बियो फिसा पेपाराव A5 साइज पेपाराव जाहैगोन लोगोफोर बेफोरबायदि प्रग्राम डिजाइनफोरखौ पेजमेकाराव बानायनाय जायो आंबो पेजमेकाराव बानायनानै फट'शपआव शिफ्ट जाना फैबाय फट'शपआव लानानै नायदों आङो नोंथांमोनाबो बानायनो हागोन न'आवनो बेफोरबायदि प्रग्राम डिजाइनफोरखौ जोंना नै प्रिन्ट आउट सोलिगासिनो आउट खालामगासिनो नै जों A5 पेपाराव प्रिन्ट खालामगासिनो फिसा पेपार उल्था उल्थि जागोन बेयाव एसे लेट जायो आरो ना बेफोरबायदि प्रिन्टारावथ' बेफोरबायदि प्रग्रामखौ खालामजाया थेवबो जों खालामबाय नैफोरो जोङो सिगां एसे सिगां जों बेखौ दिहुनखांबाय लोगोफोर बेखिनिया दिहुनखांबाय लोगोफोर जों दा नैबे गेजेराव सोनो थाखाय नै गेजेराव पार्टसे नांबावगोन नालाय जों गेजेराव सोगोन गेजेरनियाबो दा रेडि जागासिनो लोगोफोर बिदि गेजेराव थाहैसिगोन नैथिं 14 मागो ओमफ्राय नैथिं ओरै बेल थायोबा 15 मागोआव थाहैबाय जों दा बे गेजेराव सोनानै बेखौ स्टेबोल जायगायाव पिन सिथाबनो हासिगोन जों दा गासैखौबो सोना लानानै नैबेयाव पिन मारिगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ जोङो सिगां दिहुनखांबायमोन आथा दा जोंना कमिटिया बुंदो 50 बिलाइ नांबावगो बेनिखायनो जों आरो 50 बिलाइ दिहुनबावनानै हरबावनोसै सिगां 220 हरनाय जाबायमोन दा नै 50 बिलाइ हरबावबाथाय 220 बिलाइ साफायनाय जासिगोन जोङो नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर गेजेर सोसनबाय जों दा नैबेनि गेजेराव ओरै ग्रोबनो गेजेराव गांसे बिलाइ नांबावगोन नालाय जों नैबे गेजेराव ग्रोब सोबाय ओमफ्राय नैबेयाव पिन मारिगोन जों दा सोजोबना लानोसै लोगोफोर जोंना गासैबो रेडि जाजोब्बाय सोनाय खामानिया नै एसे बारा जादों जों बेखौ नांबावगोन उनाव गेजेरनि बिलाइया थादोंसै जोंना बेयाव
20 थाखा बेसे थाखि गिसि दआ बाजि बिलाइ रेडि जाबाय लोगोफोर जों दा बेखौ सुथाबनोसै इखौबो जानायखौबो मिथिबाय पिन हरनाय 40 थाखा दिसिले ता दिसिले बाय 2 पेकेट दिसिले लागाने 2 पेकेट आरो निबे ना ता नै बोयो मोननाय मै साय नासलु नैबे स्टेपिन जों सुथाबना लानोसै गासिखौबो लोगोफोर जों बेखौबो स्टेपिन मारिखांबाय जोबजोब्बायानो मथा मथि जोंना गासैखौबो आङो सुथाबखांबाय दा जों हरनो थाखाय रेडि लांफैयोब्लानो हरनो हासिगोन आरो बेयाव गासै 50 खान दङ बोरै जादों नायदो लोगोफोर बेफोरबायदि प्रग्राम बिलाइ खालामनो थाखाय हिन्दी टाइपिं रोङोबा जोबोर मोजां जायो कीबोर्डआव हिन्दी टाइपिं रोंनांगौ जायो कम्पिउटार कीबोर्डआव बिराद साफा जायो आरोना बर'नि लिरनो थाखाय हिन्दी रोङोबा मोजां कम्पिउटारनि कीबोर्डआव हिन्दी टाइपिं खालामनो थाखाय इजि मोननैसो स्टेप दङ बेखौ रोंबाथाय बिराद मोजां जायो टाइपिंनि कर्स लायाबाबो हायो आरो टेकनिक बाहायनो गोनां जायो एसे होमबानो नोङो बिदि बर' हांखोफोरखौ आरामसे लिरनो हागोन बेफोरबायदि बर' हांखोफोरखौ आरामसे लिरनो हागोन आरोना आं उल्था लादों मानोना फ्रन्ट साइडजों केमेरा जादों नालाय बेनिखायनो उल्था जादों बेयाव खोन्थिना होनोसै आङो कम्पिउटाराव नायदो लोगोफोर माबायदि जादों आंनि प्रग्राम डिजाइन बानायनाया आरो जोंनि बाथौ फुजायाव एबाराव लिंहरदों सनिया ब्रह्मखौ लिंहरदों मेथाइ खनगिरि हिसाबै नायदो लोगोफोर सनिया ब्रह्मनि पिक्सारखौबो होनाय जादों बेयाव आरो फारसेथिं बाथौनि लग' होनाय जादों बेफोरबायदि प्रग्राम बिलाइल' नङा बिनि अनगायैबो गुबुन गुबुन बिलाइफोरखौ बानायनो हागोन हाबानि कार्ड बायदिसिना गोबां दङ बेफोरबायदि प्रग्राम बिलाइ बायदिसिना बिलाइफोरखौ बानायनो थाखाय न'आव कम्पिउटार नङाबा लेपटप थायोब्ला साबसिन जायो लोगोफोर गुबुन जायगायाव थाङाबालानो न'आवनो बानायनो हायो लोगोफोर जोंनि दिनैनि प्रग्राम बानायनाय भिडिअ बेखिनियानोमोन लोगोफोर जोंनो 50 बिलाइ अर्डार होबावदोंमोन नालाय बेनिखायनो जोङो 50 बिलाइखौ बानायब्रबबावबाय जों सिगां बानायखांबायमोन 220सो बानायबायमोन दा बेजों 50जों 270 बिलाइ बानायनाय जाबाय आरो नांबावगौ जायोब्ला उनाव बानायबावसिगोन लोगोफोर जोंनि दिनैनि प्रग्राम बिलाइ बानायनाय भिडिअ बेखिनियानोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयारबो खालामना होदो आरो कमेन्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामनाङा दे साबस्क्राइब खालामनो होआ आं लाजियो बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर